खुलुमबाय दुलाराय बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा गासै थाखोनि रायजो राजाफोरनिसिम थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनाय बिटिआर सरकारनि दैदेननायाव खुंनाय इन्टार 6 शिड्युल फुटबल प्रिमियार लीग 2022 मायथाइनि फुटबल बादायनायनि फैनानै दिनै सेमिफाइनाल जागोन। बे मोननै सेमिफाइनालनि गेजेराव दिनै क'क्राझार केडिएसए फोथाराव सेथि सेमिफाइनाल। केडिएसए फोथाराव दिनै मोनाबिलि 6:15 जानाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोना सेमिफाइनालनि गिबिथि गेलेनाय नुनो मोनगोन। केडिएसए फोथाराव डिमा हासाव अट'नमास काउन्सिल भार्सेस लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेजेराव गिबि फार्स्ट सेमिफाइनाल जागोन। सेकेन्ड सेमिफाइनाला उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव जागोन। बे डिमाकुसि स्टेडियामाव सेमिफाइनाल गेलेनायाव बाहागो लागोन खुंफुं हानजा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गेजेराव जागोन। दिनैनि बे सेमिफाइनाल गेलेनायाव गासै रोखोमनि हाबाफारि साजायनाय, गासै रोखोमनि बेवहाय फोथार साजायनायनि जाखिनि हाबाफारि दंमोन प्रिपारेसनफोर दा बे बुब्लियाव जोब्बाय। दा जोङो खुंफुं आफाद आरो बिटिआर सरकारा नेनानै दङ रायजो राजाफोरनि गेजेराव सेमिफाइनालनि गेलेनायखौ दिन्थिफुंनो थाखाय। दिनै मोनाबिलि 6:15 लोगो लोगो नोंथांमोना केडिएसए फोथार आरो उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि फोथाराव आइएसपिएलनि सेमिफाइनालखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। आं बेनिखायनो खावलायगोन खुंफुं आफाद आरो बिटिआर सरकारनि जानानै फै नोंथांमोना दुलाराय रायजो राजा नोंथांमोना हारि राव धोरोम बासियालासे आइएसपिएलनि सेमिफाइनाल गेलेनायनि जानाखि मजा लानाय बे मजा लानाय गेलेनायाव जिहेतु मोननैबो गेलेग्रा फोथाराव खुंनो लानाय सेमिफाइनालाव नामि दामि फुटबलारफ्रा बिथांमोना गावसिनि आथिंनि जादुखौ दिन्थिगोन। जाय आथिंनि जादु दिन्थिनायनि गेजेरजों दिनैनि सेमिफाइनालाव जाय हानजाया देरहागोन बे बिथांमोना फैगौ 23 अक्ट'बराव साइ सेन्टर जानो गोनां फाइनाल गेलेनायाव बिथांमोना बाहागो लानो मोनगोन। फुटबल गेलेनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जाखांफु सेंग्रा सिख्ला लाइमोन सुबुंफोरखौ जों गेलेनायनि बिथिङाव मोनसे गोख्रों आबहावा लाबोनो थाखाय जोङो बिटिआर सरकारा आइएसपिएलखौ जोङो खुंदों। बे आइएसपिएलनि हाबाफारियाव सा सानजा भारतनि 8 काउन्सिलफोर 6 शिड्युल बड'लेण्डखौ लाफानानै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमा हासाव अट'नमास काउन्सिल, गार' हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाइ अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास काउन्सिल आरो त्रिपुरानि ट्राइबेल एरिया डेभेलपमेन्ट अट'नमास काउन्सिल बिथांमोना गासै 8 हानजाया बे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव फैनानै बिथांमोना गावसिनि हानजानि काउन्सिलनि जानानै बिथांमोना बाहागो लादों। गिबि खेबनि थाखाय खुंनाय बे हाबाफारियाव बड'लेण्ड ओनसोलनि गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय स्पर्ट्सखौ मोजां मोनग्रा नागरिक नोगोरारिफोरखौ जों खावलायगोन बानजाय आफादनिफ्राय नोंथांमोना फै बाहागो लाफै आरो गेलेनायनि मोनसे गोख्रों थासारि दानायाव रायजो राजाफोरा जोंनि खुंफुं आफादखौ मदद होफै। जोबथा गेलेनायनि जायनाखि फाइनाल मेच गेलेनाय बे गेलेनाया फैगौ 23 अक्ट'बराव साइ सेन्टाराव जागोन क'क्राझारनि। बे साइ सेन्टारनि जानो गोनां जोबथा गेलेनायाव रायजोनि गिबि मन्थ्रि मानिनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि मानिनां कल्यान चौबे आरो जोंनि बिटिआरनि सिएम मानिनां प्रमद बर', डिपुटि सिएम मानिनां गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो सा सानजा भारतनि गुबुन 6 शिड्युल काउन्सिलफोरनि सिएम, डिपुटि सिएम, मावफुं सोद्रोमा आरो बिबानगिरिफ्रा बाहागो लागोन। बेखायनो आं खावलायदों खनले रायजो राजाफोरनिसिम फै नोंथांमोना बाहागो लाफै। सेमिफाइनाल गेलेनायानो जा जोबथा गेलेनायानो जा मोनफ्रोमबो इभेन्टआव नोंथांमोना लैहोर फैनानै बाहागो लाफै आरो फुटबल गेलेगिरिफोरखौ मदद होनो नोंथांमोना थुलुंगाखां होनो आवगायबो। बेनो दिनैनि जोंनि बे सेमिफाइनाल गेलेनायनि सिगां रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनाय। थेंक इउ।